गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो हादरनि गोजामसिन जोलुर बादायलायनाय दुरान्ड काप। थांनाय बोसोराव रोजा रोजा फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो हेफाजाबजों 132थि दुरान्ड कापआ जाफुंसारै खुंफुंजानायनि उनाव बे खेबावबो 133थि दुरान्ड कापखौ क'क्राझाराव खुंनो थाखाय साखाफारा जागायदों। क'क्राझारनि साइ सेन्टाराव 133थि दुरान्ड कापखौ फिन खुंबावनो थाखाय थांखि लादों इन्डियान आर्मी आरो बिटिसि सरकारा। दुरान्ड कापखौ खुंबावनायनि थाखाय दिनै भारतीय रौनिया बिफाननि मावख'गिरिफ्रा क'क्राझारनि साइ सेन्टार फोथारखौ नायगिदिंफैदों। लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेतारि डक्टर सांग्रां ब्रह्म, बिटिसि सरकारनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो मावख'गिरिफोरनि गेजेराव दुरान्ड काप खुंगोनखौ लानानै सावरायलायदों। बिटिसिनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ फोरमायनाय बादिब्ला 133थि दुरान्ड कापखौ क'क्राझारनि साइ सेन्टाराव फैगौ जुलाइ दाननि गेजेराव खुंनो थाखाय सावरायनाया सोलिबाय थादों। साननैसोनि उनाव दुरान्ड कापनि अक्ट'आ थि खालामजागोन होननानै फोरमायदों मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। क'क्राझाराव 132 दुरान्ड कापआ 2023 मायथाइयाव जानानै थांबाय आरो जोबोद मोजाङैनो जादों। जोंनि गासैबो मावख'गिरि, गेलेमु अनसायगिरि, गेलेगिरि आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा मोजाङैनो अनसायदों बे 132 दुरान्ड कापखौ। आरो बे मोजाङै खुंना हरनायनि थाखाय फिन खनसे देग्लायबो 133 दुरान्ड कापखौ जोंनि बिटिआरआव खुंनो थाखाय दिनै आर्मिनि गोजौ अफिसार, जायखौ जोङो ब्रिगेडियार होननानै बुङो, बिथाङा नायथिंफैदों जोंनि गेलेग्रा फोथार आरो माखासे जोंनि जिखिनि गेलेनायखौ खुंनायाव माखासे खाबुफोर नांगौ बेखौ बिथाङा नायथिंदों। दा जों आसा खालामदों बे 133 दुरान्ड कापखौबो जोङो मोजाङैनो खुंनानै हरनायनि जे खाबु बेखौ मोनगोन। आरो बिनि थाखाय जोङो गाबोन बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों आरो आर्मिनि गोजौ सारिनि अफिसारजों मोनसे सावरायनाय दङ आरो बे सावरायनायावनो आसा खालामदों जोंनि क'क्राझाराव एबा बड'लेण्डआव 133 दुरान्ड कापखौ खुंनायनि जि खाबु, बै खाबुखौ जोङो मोनगोन आरो बेवहाय फाइनाल जागोन। जुलाइ दाननि 26 खालारनिफ्राय दुरान्ड कापखौ खुंनायनि मोनसे प्रग्राम एबा केलेन्डारखौ होदों होननानै जोङो मोनथिदों। दा बे हिसाबै जुलाइ आगस्ट'नि गेजेराव जोंनि बे क'क्राझाराव बे दुरान्ड कापआ जागोन। दा बेखायनो जोङो एबाराव सेमि फाइनालसिम गेलेनायखौ खुंहोनो थाखाय जोङो नाजागोन। जोंनि माखासे मावनो गोनांफोरखौ जोङो गाबोननि उनाव थांखिया फाइनाल जायोबा बा फाइनाल जायोबा खालामफुंनाया गाबोननि उनावनो जोंनो जेसेबांखिनि नांगौ जानाय फोथार फोसाबनायानो होन बा माखासे इनफ्रास्ट्राक्चार जों बानायनो गोनां बेखौ जों गाबोननि उनावनो जोङो जागायगोन। थांनाय बोसोराव जे खुंफुंजानाय दुरान्ड कापआव जे गोबां बेले-बेजेखौ नुनो मोनो, टिकेटनि बेलायाव नायगिरिफोरनि जे थोजासे जायगा नङै बेफोर जेंनाया नुजाथिदोंमोन। देग्लाय बेबायदि गोजौ सारिनि गेलेनाय मोनसे हादोर नाङा माहारि नाङारि बा इन्टारनेसनेल लेभेलनि जि गेलेनाय बे जोंनि बिटिआर ओनसोलाव माब्लाबाबो जाफेराखैमोन आरो जोंहा खुंनायनिबो माखासे रोंगौथि गैयामोन। दा बेयावलाय फिसा फिसौ माखासे गोरोन्थिया जादों, बिसेसकय टिकेटखौ लानानै। दा खोथाया जाहैबाय मा, जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिसेसकय जोलुर एबा फुटबलखौ ओरैबायदि मोजां मोनग्रा रायजोफोर दङ। दा बिथांमोना लोब लोब फैनानै जोंनि बे गेलेग्रा फोथाराव नायनो थाखाय बिथांमोना फैयो। 15,000नि बांसिन जों बेहाय जिरायनानै नायनो हानायनि जोंहा स्टेडियामानो गैयामोन। नाथाय थांनाय बोसोराव जों बुंनांगोन 1.5 मासनि गेजेरावनो जोङो नैबे सायाव जि लहा एबा सोरनि जि पेभिलियन बेखौ जोङो बानायदों। दा बे बानायनानै जों नायनायनि खाबुखौ होनाय जादोंमोन। दा बेयाव टिकेट फाननायाव एसे जोंहा थालांदों, जोंहा माखासे खामानि मावनांगौआ। दा बेखायनो एबाराव बेबायदि जाहाथे जाया बेनि थाखाय जोङो सिगाङावनो जों बेनि थाखाय थियारि जागोन।